बाबुआ सोरखौ गोसोथोयो होनदों आङो मानसिखौ सोर मानसि मानसिया दुनियानि मानसिफ्रा नङा मा नाम नामा मानसि हा मानसि ओमफ्राय नोंलाय माथो सोरखौथो गोसोथोयो नों सोरखौ गोसोथोयो नोंनि हिनजावखौ हैस फाग्ला डेन्जारलै ओमफ्राय नों खाब्बैसो लोंनाय खाब्बा दोनसोनोलै खाबसेल' लोंदों माबायदि लोंनो गथ'फोरा लोंग्रा जों एबसुखौ नुवाखै एबसु पार्टिंबो बिदि जोङो नङा माबायदिमोन लोंनो गोदैमोन इसानाव लोंखादो सोरानाव ओइ बाबु इसानाव I love you दुरनो लानाव बसे नागिरदो गाव सानाव लोंनायखौ बाय दै I love you गथ'फोरा जुमाय फाग्ला गोजा नायलाय नै बेथ' लोंनानै जालानो